Hi guys, welcome back to my channel. दा जोङो मामोन मोसानो फैदो आरो नै दख'ना गाननानै Dawainya जायासै फनखौ खालामाखैमोन आङो फैलायबाय जाबाय जाबाय दे साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आंनिफ्राय साबस्क्राइब जायाखैहाय मानोबा साइन बि आं रोङा ओमफ्राय सोरनाबा जायो सोरनाबा जाया बिदिनो जाखायो दे इउटुब चेनेलनि नामा मा नाम दासो लादो दहाय लायाखैमोन Tama yung video. Tama yung ano. Bakit pala sila? Sinada isan yan lang Mana? Hi guys, welcome back to my channel. So dini जोङो याव मोसानो फैदो आरो या बे बाटिकजों मामोन बिब्रा माथो होननांगौब्रा ओमफ्राय नै फिसाजोनि इउटुबाव बिमायाबा खनसे लाबो जों फिसाजों जायो बिमाफोरा खामानि गैया आं लाना होनि लाबो हाय देयानो खेबसे रायलायलाय मोसानो फैदो बैसागोनि होख्लायनांगौ र' होख्लायनांगौ फैसा लादो होननोबो रोङाना फैसा लादो बोसोरथाम बोसोरब्रै दंखायनो फैसा जाख'नो फैसा लांलायो नों फैसा लाग्रा आब'आ 400 माइरं लांग्राया ओइ सासे सिगाङाव दं Hai, bisa rồi. मोसानो फैयाखै मोसायाखैनो आरो मासे मोजां बैसागु मोसानायफोरा बेसेबां नोंसोर खान्थि मोनदों बैसागुखौनो जोबनाङा सानबाय दंखाथारोमोन दङ बिहामजो दङ नै दा जोङो न'सेयाव मोसानो फैनानै लामायाव थाबाय आरो ना न'सेयाव थांलायनोसै आरो न'खरसेनाव मोसाखांबाय नालाय दा न'खरसेनाव मोसानो थांलायसै लोगोफोर हाय लोगोफोर Ay, gofurखौ निया नङा जुइ थिखांना लांनांसिगोन जुइया थांखो सोरजों बाम जादो बेसेबां इन्टारेस्ट गैया बारे आइनिया दाबो बिबारानो बारखायाखै नालाय उनाव लांनांगोन बया
सिनायलायथाय सिनायलायनाय नङा ना मानसिफ्रा बाथौ गायदोनो बाथौ रायलाय खनसे रायलाय दानाथ' नुखाबायानो ओरैनो जों लायदोब्रा नोंहा खुंलायबायना जानोथ' लायदो इखौनो बिगोनां होनलायदोब्रा नामा इखौनो बिगोनां होनलायबाय फोनायाव गैया होनब्रा नों दे रायलाय मोनसे दा जों लामाजों थांबाय दं लामाया आरो मोजां खोथिनोसै आं खेबसे न'आ एसे साफाथा खोथिनोसै खेबसे दे न'आ जाबाय दोनदो साना फैनायनिलाय न' मोजां खालामसै खेबसे माइरं होफैयागौ मान बन्द' खालायनो हाखौ आरो गोदाव सोराव जायो सोरखौ आयै हाय आं रोङा मा बखिलायनांगौ ए दा गोथाव गोथाव बिदिबा जायो बैसागोआ आङो बिदियाव बैसागोआ बिदिबा जायो ओइखौ होय सासे दा न' सायाव आङो मोसाना फैबाय आरो बेसेबां मोजां मोनदों आरो मोसानायखौ बारा खोथायाखै जोङो मोसानायखौ बारा कपिराइट ओंखारोना माने मालाबा बबेयावबा कपिराइट ओंखारोना मालायनि सल' लानाय नालाय बिदिनो थिखांलायासै आरो ओमफ्राय दा आरो न'सो थांनो आन्दार बाबो नै ओरैल' मा रायलायबावनो जोबखाबायना जोब्बायानो आरोना रायलायनांगोन हाय जाबाय दे सानै नामा masih ada gitu, sudah nih sih. Mat gerak juga. Lanan siya tuh masih. Bisa kan dia like. Siapa lah leh? Deh, Thailand ah hus. Mana kok? Jangan menahan sampai benyar menahan sampai Indonesia mosabawnanay tangsi आरो न'आव अखा हायांबो जायांबो आरो नायलांबाय थादो आरो ससेखौ मोजांथार बार गैला Ôi, nó lùm tất cả. Đi gì không biết đâu nữa. Jangan ngomong lama-lama. जोङो न'आव मोनफैबाय आरो गेजेराव जोङो फैहांनायाव अखा मोनबोदों आरो ओमफ्राय
फुरा आथिङानो साजोबलांबाय आरो थाबायना ओमफ्राय ओरैनो इसे आधा न'खर मोसाबाय ओमफ्राय आधा न'खरखौनो मोसायासै आरो लाजिनानै ओमफ्राय उनाव मोसाबाय आरो लुगैनानै मोसाथारबाय सासेया गाबफ्राबाय दं आरो प्लेट जानानै मा जायो हाथाया मानलायबाय मा जा नोंसोरनो खिथायो बेसे मेंसोबाय आरो ओमफ्राय दा बे भिडिअखौनो बेयावनो फोजोबनोसै बे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरबानो जाबाय मोजां मोनदों ना मोनाखै बाय गाइस